जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' हारि आफाद रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर बेखौ बुंनायनि दाय जादों थांनाय बोसोराव बै इलेक्सन समाव फैनानै नोंथांमोननि बेंटलावनो बबेबा मोनसे मिटिंआव थुक्राझाराव ना बहाबा बुंदों बे प्रमद बर'खौ माबाफोर दोङोबा होनोसो नांगौ होननानै मा दोङो बेखौ बुङाखै आरो दाखालि बावै बे बेंटलावनो फैनानै बुंदों सान्तिपुराव आं लायनो एनडिबिनि फैसा हांग्रासोमोन एनडिबिनि स्पिकार बिथाङा दोङो माधव गेदेर बिथाङा बुंनो हागोन आं एनडिबिखौ माला लोगो मोनजेननाय एनडिबिजों आं माबा खामानि मावजेननाय बिथाङा बुंदों गाव लायनो सोमावसारनाय समाव आं एनडिबिनि फैसा हांग्रासोमोननो आरो बायदिसिना बुंदों जों दिल्लीयाव थाङोबा जोंनो लाल साहा फुदुंना लोंनो हरनांगोन ना दिल्लीखौ फन हरनो हायोनो बियो जुदि बेबायदिनो हायोबा मानो दिनैसिम मोनसेबो आयेन पास खालामनानै लानो हायाखै बिटिसिआव काउन्सिल सालायनो मानो मोनसेबो आयेन पास खालामना लानो हायाखै बिटिसिआव 12% 12% पपुलेशन दङ आसामनि बाजेटआ जुदि 10,000 कोटी जायोबा 1,000 कोटी बिटिसिआव फैनांगौ मानो 300-400 हरजादों मानो हायाखै नरेन्द्र मोदीजों 2016आव बै समाव एलाइन जानाय समाव बुंदोंमोन 1,000 कोटी नांगौ 1,000 कोटीखौ बिना लाबोनो हायाखिसै थगाय जाबाय दायो बे बाजेटआव फैसा हरनायखौनो बोसोरसेयाव 300 हरनायखौनो 1,000 कोटीनिफ्राय हरगासिनो दङ होनना थगायबाय थादों बे नङा रायजोफोर बे केस जानांगौबा बै बिटिसि सुक्ति जाजेननाय समाव जेरैबायदि 5 बोसोरनि 100 कोटी हरदोंमोन बे 1,000 कोटीखौ बेबायदिसो हरनांगौमोन नाथाय बिनानै लाबोनो हायाखिसै केरकेराया बिथांमोनखौ सरकारा सोरखौ नायो सरकारा रिभलिउसनारिखौसो नोजोर होयो जाय लोगो जानानै बिखा गोबानानै लोगो खामानि मावो बिथांमोनखौ सरकारा केरकेराया दिनै रिभलिउसनारिफोरखौसो बिथांमोना केरकेरायो दिनै बिथांमोना फन हरनानैनो जुदि जोंनो साहा लोंहोनो हायोबा कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्सखौ मानो बिनानै होनो हायाखिसै मानो बिनानै लाबोनो हायाखिसै दिनैसिम हालाय हाफाय दिनै कार्बि आंलंनि बर'फ्रा पार्लियामेन्ट जायोबा बुंहरो अमा बुथारना जादो रंजादो एबार जाखासिगोन 10 बोसोर कंग्रेसजों थाबाय जेबो जायाखिसै बा नै बिजेपिजों फैलायबाय जेबो जायाखिसै गावसोरनि मावनो हायैनि दायखौ प्रमद बर'नो जाबसिननो नागिरो रायजोफोर बेबायदि जाबसिनग्रा सिगिग्राखौ आं जेबो केरकेराया मानो केरकेराया आंनियाव बोलो दङ माबा माबि दङ थाखा फैसा दङ बेबायदि नङा रायजोफोर आं मानो केरकेराया मानोना बिथांमोना जि जेंनाखौ फेस खालामदों बेबायदि जेंनाखौ आंबो गोरबोनिफ्राय फेस खालामदों उन्दैनिफ्राय फेस खालामदों आङो आरो बिथांमोना दिनै सोरबा लिडारफ्रा चिरांनि सोरबा लिडारा क'क्राझारनि सोरबा लिडारा रुपानि सामस अरनानै जोनोम जादोंमोन नामा आं मिथिया रायजोफोर आं खिन्थु रुपानि सामस अरनानै जोनोम जायाखै आङो बर'नि बयनिख्रुइ बांसिन जौ लोंग्रा न'खराव जोनोम जानाय प्लास्टिक खोबनानै ओंखाम संनानै लेखा फरायनानै जानानै फैनाय खैला हाजोआव खैला जावनानै एडमिसन लानानै फरायनाय थुरि नारानि न'आव उन्दै बैसोखौ हगार हरदों लेखा फरायनो समाव बिफाया जौ लोंना फैनानै लेखाखौ गार' जानाय आरो आं बायदि बर'आव हाजार बर' फंबाय बिनानावमोन दङ बिसोरनि लेखाखौ बिफाया गार'आ जानो हानाय जौ लोंनानै लेखा फरायनो हायै दिनै न'खराव गोरिब गुन्द्रा बैसागो दमासियाव रंजानो मोनै मागो दमासियाव रंजानो मोनै मोजाङै क्रिसमास मोनजायै अखा सान्दुं अखायाव मोजाङै जि मोनसे मोजां गाननो मोनै गोजां बोथोराव जि गाननो मोनै देहा फाहामनो हायै बर'आव दाबो रोजा बर' फिसाफोर दङ बर' न'खरफोर दङ आरो जेब्लायसिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा आरो बेनिखायनो बिथांमोन बायदि मानसिया बुंनाय बानसावनाय खोथाफोरा जोंनि बिगुरावबो नांहैया बिखा बिख्लोआवथ' नाङानोखा रायजोफोर दिनै बिथांमोना सिखाव होनो ना सिथुम होनो मा होनो दालालि जिखौनो बुङा मानो बर' हारिनि थाखाय गासैखौबो जानो थाखाय रेडि आरो सोरबाया दिनै बुङोबा बर' हारिनि थाखाय नोङो बिखाखौ फोरदाननानै हो 1 सेकेन्डबो नाङा बिखा फोरदानना होनो थाखाय जोङो रेडि दा बेनिखायनो रायजोफोर दुखुनांथावा बेसो
बिटिसिआ दिनै 15 बोसोर जासिगोन बे 15 बोसोराव साबेसे बर' फिसाफोरनो साख्रि होनो हाखो साबेसे बर' फिसाफोरनो न' बां लुनानै लाहोनो हाखो साबेसे बर' फिसाफोरखौ मोजां कलेजाव एडमिशन होनो हाखो साबेसे आईएएस बानायनो हाखो साबेसे आईपीएस बानायनो हाखो दिनै बिथांमोननियाव सोंनांगोननि सम फैबाय रायजोफोर सोंनांगोननि सम फैबाय दिनै बिथांमोननि राजनितिखौ नुदों मोनसे लामाखौनो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो मोनसे दालांखौनो बोसोरफ्रामबो फिथा होयो देग्लाय नोरैनिफ्राय हालायबाय आरो बैथिंनिफ्राय हालायबाय लामा दालाङा रायजोफोर बिटिसि ओनसोलाव जेसेबां जादों गुबुन जायगायाव बिनिख्रुइ ट्रिपल जादों बिखौ लानानै रावबो क्रेडिट लानांगौ गैया बिटिसिखौ मानो सोरजिदोंमोन बर'नि सोलोंथाइ जौगानांगौ दायो मानो बर' फरायसालियाव फोरोंगिरि गैया मानो बर' मिडियामाव लेखा मोनाखै मानो टेट पास जानानै थानायफोरखौ साख्रि होनो हायाखै मानो दिनै बिटिसि मोनखांनायनि उनावसो जोंनि बिमा बिब'फ्रा मानो राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबफैनो गोनां जाखो बिनि फिननायखौसो नांगौ जोंनो बिटिसि मोननायनि सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबनो गोनां जायाखैमोन नंगौ सोरबा साफा सानै जौ फानदों साफा सानै मैगं फानदों बे थिगानो दङमोन किन्तु दिनै जोंनि बिमाफ्रा सान्दुं थिं थिं गथ' बानानै अन्थाइ बुख्रुबनो गोनां जादों लामायाव बे थासारिखौ सोर फिननाय होगोन एसेबां जौगादोंब्ला एसेबां थाखा फैसा लाबोदोंब्ला मानो दिनै बर'फ्रा बे अबस्थायाव थानो गोनां जाखो नैबेसो जोंनि सोंलुआ रायजोफोर दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जौगानाय हारिखौ आरो बुंबावो बिटिसिआवसो जाग्रोनांगोनो बे हारिया एसटि जायोबा जोंहा सासेबो एमएलए थानाय नङा रायजोफोर सासेबो एमपि थानाय नङा साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा राजबंशीफ्रा आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों एसटि बिथांमोना जानांगौ जेरैखि जाया चेलेन्ज जोंनि मानसिफोरजोंसो चेलेन्ज आरो जोंखौ गुबुन हारिनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादानो नोंथांमोनखौ होबथाबाय माबाय रायजोफोर जोंहा बेवहाय जेबो साननांगौ गैया मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा आहमनि थाखाय सोरबा सुथियानि थाखाय गुबुन हारिनि थाखाय जोनोम जायाखै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों बर' हारिनि थाखाय ओंखायनो जोंनि फार्स्ट प्रायरिटिया बर' हारिनि निरापत्ता बर' हारिनि सिकिउरिटि बर' हारिनि जौगानाय बे जोंनि प्रायरिटि गुबुन हारिया नङा गुबुन हारिखौ जोङो हायोबा अनगोन गुबुन हारिखौ जों बजबगोन गुबुन हारिखौबो जोङो जौगानायनि खोथा बुंगोन नाथाय एक नाम्बाराव बर' हारियासो दा दिनै बिथांमोना बर' हारिखौ नागारनानै बर' हारिखौ ओरैनो गावसोरनि पकेटाव थाखानाय होननानै साननानै लाबाय बर' मानसि नालाय गावसोरा एमएलए मन्त्रि गावसोरो जिथिं थाङो बिथिंनो थांफानांगौ जिरायनांगौ होनबा जिरायनांगौ गसंनांगौ होनबा गसंनांगौ गुबुन हारिफोरखौसो अनसै जाय हारिफ्रा बर'जोंनो रायजो जानो होननानै अलरेडि सिन्था खालामखानानै गोरोबनानै थानो नागिरबाय बै हारिफोरखौ बर'नि सुथुर खालामनानै थाखा फैसा रानलाबायनानै जौगाहोनानै दिनै बर'नि सुथुर खालामनो बर'खौ गादब होनायनि माखासे कौशलखौ बिथांमोना लादों दा नंखायनो रायजोफोर जोङो बयबो सांग्रां जानांगोन जोंनो मा नांगौ जोंनो उदांस्रि नांगौ जोङो बे उदांस्रि भारतआव बिखाफोर दाननानै उदां जानानै संसार जानो नागिरदों जोंनि खाफालखौ जोंनो दानानै लानो नागिरदों आरो बे जोंल' नङा इन्डियानि बयबो भारतनि बयबो हारिफ्रानो बेखौ लुबैयो माला जाय हास्थायदों बिथांमोना जागलांबाय मिजोराम मेघालय रायजो मोनबाय सिक्किमा रायजो मोनबाय बेसेबा फिसा सिक्किम रायजोआ 4,000 स्क्वायर किल'मिटारल' सुबुं अनजिमायाबो 10 लाखसोल' बे सिक्किमा दिनै बेसेबांबा जौगालांबाय नाथाय जों दिनै फासयनानै थानो गोनां जाबाय दा बेनिखायनो रायजोफोर जोंनि आखायाव गुबुन लामा गैया दिनै जोङो जेरैखि जाया बड'लेण्डनि थाखाय जोङो खौसे फैदों आरो खौसे थांनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन इउनिटि थ्रु स्ट्रागल खौसे जानानै सोमावसारनांगोन खौसे जानानै दिनै बर' हारिया सोमावसारगासिनो दङ बड'फाया बुंदोंमोन बुहुमाव मुंदांखा जानोबा जोंनि रिभलिउसननि गेजेरजोंनो जोङो जानो हागोन दिनै बर'फ्रा रिभलिउसन जांख्रिखांनाय लोगो लोगोनो आसाम नङा नर्थ इस्ट नङा इन्डिया नङा बुहुमनि मानसिफ्रानो बर'फोरखौ मिथिगौ आरो जोंनि जि रिभलिउसन जोंनि सोमावसारनाय आन्दोलन बेखौ जोङो कारेक्सन खालामगासिनो दङ मोनसे समाव हिंसा जाबाय दाङाबाजि जाबाय बायदिसिना थासारि जाबाय
बयबो जोंखौ उदखारि होननानै फोसावनो हमबाय नाथाय लासै लासैनो जोङो दिनै जोंनि जिहेतु जोंनि दाबिया थार जोंनि दाबिया नंखाय नङा जों भारतनि नोगोरारि हिसाबै रायजो मोननांगौआ जिहेतु जोंनि जोनोमनि मोन्थाय ओंखायनो जोङो गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै बयबो खौसे जानानै दायो सोमावसारलांगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर जे दिनै जों जि लामाजों थाबायदों बे लामाया मोनसे गोथों लामा दिनै आसामाव जोंहा सुथुरा गोबां जानो हानाय अल इन्डियायाव जोंहा लोगोआ गोबां जाबाय दायो रायजोफोर ओंखायनो दिनै भारतबर्षआव गोदान रायजो जुदि सोरजियोबा बड'लेण्डआ थालांगोन जों बेखौ मालाबाबो साननो हाया मानोना रायजो बिग्राफोरनि सोमावसारनायाव बड'लेण्ड सोमावसारनायानो दायो एक नाम्बार जानानै दङ आरो बेयो नोंथांमोननि मावनायनि थाखाय दा नंखायनो रायजोफोर जोङो जानजि खाफ्रानांगोन बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम बे मोनथाम लामाखौनो जों लागासिनो दङ एक नाम्बार लामाया जाबाय जांख्रिखांनाय सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय राजा लामायाव आरो हाथियार लानानै सोमावसारनाय जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानैबो सोमावसारबाय आरो गणतान्त्रिक सोमावसारबाय दिनै फैनानै जों नुबाय बे हादोरा जिहेतु गणतान्त्रिक सुबुं दारा खान्थिजों सोलिग्रा हादोर ओंखायनो जों गणतान्त्रिक अहिंसानि लामाजों थांनांगोन आरो दिनै जों अहिंसानि लामायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारलांगासिनो दङ सरकारा जोंजों रायलायबाय थादोंमोन भारतआव इन्डियायाव रावजोंबो रायलायाखै बर' ग्रुपजोंनो रायलायदों जोंफोरजोंनो रायलायदों एमएलए मन्त्रि गैयाबाबो जोंनि सोमावसारनाय आइ आफा रायजो राजानि सोमावसारनायखौ मानिनानै जोंजों रायलायनो गोनां जादों आरो थांनाय समाव जेला मोनद' हारिखौ एसटि होनायखौ जों होबथानो थाङो बै समाव राजनाथ सिंहजों रायलायनायाव हम मिनिस्टारजों बिथाङा बुबु बाबा जादों मा बुंनो जाय मानसिया गोथार गोसोनि बिखौ रावबो थगायनो हाया आरो दिनै भारतनि मन्त्रिफ्रा बर'नि दैदेनगिरिफोरखौ थगायनो हाया बायदि अबस्था जाबाय थांनाय 15 फेब्रुवारिनि गेजेराव जोंजों बेसेबा गिदिर मोनसे 3 खनायारि सावरायनायनि खोथा रादाय होदोंमोन नाथाय 14 फेब्रुवारियाव जेला काश्मीराव 44 सुबुंखौ गावथारबाय बिनि उनाव भारतनि थासारियानो सोलायबाय नै बावैसो सानब्रै सिगाङाव एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गोविन्द बसुमतारी आरो आं जोङो माखासे अफिसारफोरजों गुवाहाटीयाव रायलायबावदों बिथांमोना दिल्लीयाव रायलायहरदों आरो बे खोथाखौनो बुंदों दिनै प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार रावबो माने बेफोरबायदि जेंनाफोरखौ रायलायनो सम होनो हायाखै मानोना इन्डियायाव मोनसे क्राइसिस जागासिनो दङ होननानै नोंथांमोननि खोथाखौ गोसोआव दङ दा बे खोथाखौ जोङो मानिनांगोन रायजोफोर मानोना बेयो नेशनेल क्राइसिस नाथाय बिदि होनानै जोंनि मोन्थायखौ लानानै जोङो गारनानै दोनगोन फासयगोन बिदि नङा ओंखायनो दिनै सारा आसाम नाङैनो क'क्राझाराव हाजार मानसि ओंखारनानै गसाइगावआव रेलि खालामबाय जोङो आंबो बाहागो लानानै फैबाय बाक्सायाव रेलि जादों उदालगुरियाव जादों सनितपुराव जादों बिश्वनाथाव जादों जेरावबो जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे मोनसे लामा गुबुन मोनसे लामाया राजखान्थियारि बड'लेण्ड बिनाया जिहेतु राजखान्थि दाबि राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन नोंथांमोना नुदों 1990 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 93 मायथाइयाव बिएससि जादों आरो 2001 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 2003 मायथाइयाव बिटिसि जादों जोंहा दिनै दिल्ली दिसपुराव बड'लेण्ड बिग्रा मानसि नांगो दा जायफोर एमएलए दङ बिथांमोना बड'लेण्ड बिग्रा नङा बड'लेण्ड जानाङा होननानै बुंग्रासो ओंखायनो दिनै बड'लेण्ड सल्युसना जायाखै ओंखायनो जोंनो बै बिएससि जानायनि सिगाङाव बिटिसि जानायनि सिगाङाव जेरै जोंनि एमएलएफ्रा थांनानै टेबोल सौहैदोंमोन मानो बड'लेण्ड जानो हाया एमपिफ्रा टेबोल सौहैदोंमोन बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नांफिनगौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दा बेनिखायनो रायजोफोर जे फैगौ समाव फैगौ इलेक्सन माने जि मोनसे पार्लियामेन्ट इलेक्सन फैदों बेवहाय जोङो खौसे जानानै बड'लेण्डनि थाखाय आरो मोनद' हारिखौ होबथानो थाखाय जोङो एमपि दैथाय हरनांगोन मालायफ्रा जि बुङानो जाया मानो सोरबा बुंगोन जे जोंहा देरहानाय नङा मानाय नङा जोङो बेखौ नायनो नाङा जोङो खौसे जानानै होयोबा देरहायैनि जेबो खोथा गैया थांनाय खेबसेयावबो जोंनो सेकेन्डमोन आरो बिथांमोना पावारफुल बिराद माने बयनिख्रुइ बुद्धि गोनां बे मन्त्रिखौनो बेवहाय माने केन्डिडेट होदोंमोन बिथाङा 3 नाम्बाराव थादों थांनाय खनसेयाव 3 नाम्बाराव थादों आरो जों सेकेन्डआव थादोंमोन आरो एबारबो जोंनि बिग्रायारिफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव जोंनो एमपि नांगौ दिनै बिथांमोना एमपि हरनाय दङ सरकारा दानि बिटिसि सरकारा बे एमपिया नाथाय बड'लेण्डनि सायाव फंसेबो खोथा बुङा ओंखायनो मोनद' हारिनि एसटि बिनायखौ होबथानो थाखाय आरो लोगोसे बड'लेण्ड बिनो थाखाय जोंनो एमपि नांगौ जोङो इलेक्सनाव खौसे जानानै एनडिपि प्रग्रेसिभ
दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि UPPL आरो गोबां हानजाफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव MP फाथाय हरनांगोन जाहाथे बड'लेण्ड बिनो हायो आरो 3 नाम्बाराव जोंनि सावरायनाया थांबाय थागोन सावरायनायखौबो जोङो लांबाय थागोन दिनै गुबुन हारिफ्रा जोंजों गोबाङानो सिं सिं रायलायगासिनो दङ बिथांमोना दिनै बर' खुलिनानै बर' आफाद हिरा सरनिया बिथांजों थानानै थांनाय 5 बोसोराव जेबो मोनाखै नाथाय बिथांमोना बुङो जे बड'लेण्ड बिनायखौ जिहेतु बिथांमोना लुबैया ओंखायनो हिरा सरनियानो देरहानानै थांफिननांगोन नाथाय बिथांमोननि लेखा गोरोंफ्रा लाजिदों हिरा सरनिया बायदि MP जेराव हिन्दीबो रोङा इंलिशबो रोङा जेबो रायलायनो रोङा लिरनोबो रोङा बेबायदि मानसिया MP जानानै जोंनि मान सन्माना थांजोबबाय होननानै बिथांमोननि गोरों गोरों मानसिफ्रा जोंनो खौरां हरदों बेराफारसेथिं जोंनि राजखान्थि हान्जाया जोंनि बर'नि भट नाङा बिसोरनो बिथांमोननो राजबंशीनि नांगौ गुबुन गुबुननि नांगौ ओंखायनो बिथांमोना बिथांमोनजोंसो लोगो लाफाहैबाय ओंखायनो जोंनो बिथांमोनजोंनो फाथाय हरनांगोन बिथांमोना बिथांमोनजोंनो थांदो कमतापुराव होननानै बड'लेण्डखौ जिहेतु नांला बिथांमोननो दा बे खोथाफोरखौ नोंथांमोना सानदो दाङाबाजिनि खोथा नङा राजखान्थिनि खामानिखौ मावनांगोन आरो थामथिया जाबाय सावरायनाया थांबाय थानांगोन दा मानगोनां रायजोफोर बड'लेण्ड बिनायजों लोगोसे बर'नि हारिमुआबो जौगानांगोन बे खोथाखौ जोङो गोदोनिफ्रायनो लाबोबोदों ओंखायनो हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन धोरोमा जुदा जुदा जानो हानाय बैसागोखौ जों मोजाङै फालिनांगोन गाननाय जोमनायखौ मोजाङै लाखिनांगोन खाम जथा सिफुंखौ बयबो दामनांगोन हारिमुखौ गोख्रोङै लाखिनांगोन सेंग्रा लाइमोनफोरखौ आखल आखुखौ दाना होनांगोन रायजोफोर दिनै उन्दै बैसोआवनो न'आव जानो लोंनो गैया होननानै गुजरात हारियानायाव थांदों जोंनि बिनानावफ्राबो गोदाव सोराव जाहैदों आं बिमा बिफाखौ खावलायदों जे नोंथांमोना एसे कन्ट्रल खालामनांगोन आरो बिसोरनो आखल आखुखौ दानानै होनांगोन लेखा फरायनाय फरायसाफोरखौ थाखो 1निफ्रायनो बिथांमोनखौ जों फेंनांगोन गोथों लामाजों लाबोनांगोन जेरैखि जाया खस्थ' खालामनानै लेखा फरायहोनांगोन आङो बिमा बिफाखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिशन क्वालिटी इडुकेशन लानानै खामानि मावदों बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खामानि मावदों नाथाय जेंनाफ्रा दाबो जोबाखै दिनै नङा गाबोन जेंनाया जोबगोन लेखा फरायनायाव बयबो गोसो होनांगोन जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन दिनै बिथांमोना बुंनो हमदों जुवाजोंसो रांखान्थि जौगायोनो जुवाजोंसो जौनि थाखाय बेसेबां न'खर संसारा जोंहा धंस जाबाय जोंसो मिथिगौ जोंनि लेखा फरायनाया बेसेबांबा धंस जालांबाय बे जौनि थाखाय जोंसो मिथिगौ दा नंखायनो रायजोफोर बै राजखान्थि नेताफ्रा गावबा गावनिया बानायनानै लाबाय सोरजिनानै लाबाय समाजनि गाद्रा गुद्रा थासारियाव फैनो बिसोरो जेबो गोनांथि गैला ओंखायनो जोंनि समाजखौ बेंगुरा खालामनो दोननो नागिरनाय बे जौ जुवानि थासारिखौ जाहाथे जानो होआ आं नोंथांमोनखौ खावलायदों